Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। दासान्दि आंबो मोजाङैनो दङ। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो जे आं माने गोदान चेनेल खुलिदों मिस्टार गयारि मुंनि। स' हप नोंथांमोना गासिबो जेरैबायदि आंनि आवगायनि चेनेल अलंबार गयारि अफिसियेलखौ माने सापर्ट होबोदों बिदिनो दा आंनि गोदान चेनेल मिस्टार गयारिखौबो सापर्ट होगोन होननानै आसा थाबाय। आरो माने एसे प्रब्लेम जादों बे अलंबार गयारि अफिसियेला, बेखायनो आं बे मिस्टार गयारि चेनेलखौ खुलिनाय जाबाय। स' बेयाव कन्टिनिउसलि आं ब्लग होनो ट्राइ खालामगोन। स' हप नोंथांमोननिफ्राय अननायखौ मोनगोन, नोंथांमोना फुल सापर्ट होगोन होननानै। स' आरो आंनि जिमान पुजा बर'नि फेन फलोवार्स दं बिथांमोनखौ बुंगोन जे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थाखाय। स' बेखिनियानोसै। प्लिज गासिखौबो आं रिकुवेस्ट खालामो, सापर्ट होलायदो। दायो आङो दंफैयो त्रिवेन्द्रमाव, ओमफ्राय 27 आवार्सनि लेअभार मोन्दों। लेअभारा गोलावमोन, बाट आङो माने जेरावबो थाङा होननानैसो फैदोंमोन आरो ना। लाइक जेरावबो बेरायनोबो थाङा, ओंखारलाङा होनना सानदोंमोन। बाट प्लेन्सआ अलवेज बिराद मोजां जायो होनोना, बिदिनो जाबाय आरो ना आंजोंबो। ओमफ्राय जेरावबो थाङा नालाय बेखायनो आङो ड्रेसबो लाबोफायाखैमोन, जास्ट गांसे टपजों स्कार्ट एभ्रि टाइम आंनि बेगाव थाखायो नालाय बेनो दङमोन। ओमफ्राय सेन्देलाबो जास्ट नर्मेल सेन्देल लाना फैदोंमोन आरो ना, आं बुफेसिमल' थांगोन होननानै। बाट प्लेन चेन्ज खालामबाय आङो, आंनि गोसोखौनो चेन्ज खालामबाय आरो ना। ओमफ्राय आंनि गासैबो सेट अफ क्रुआ बाय द वे बिसोरो मन्दिर थांगोन होननानै माने माबादोंमोन आरो ना, प्लेन खालामदोंमोन। बाट आं बिसोरजों इनभल्भ जाफानो हायासै बे प्लेनाव, बिकज आङो जेबो लाबोफायाखैमोन। ड्रेस ना कुर्ति ना दख'ना जेबो गैयामोन नालाय, बेखायनो आङो बुंबाय जे आं थाङा होननानै। बाट एट दि एन्ड अफ द डे बयबो बेरायनो माने आंखौ इनसिस्ट खालामनायनि थाखाय आं बुंबाय जे दे होमबालाय जटायुआव थांनोसै होननानै। स' जटायुआ मोनसे बिराद माने फेमास प्लेस आरो ना। ओमफ्राय बिनि हिस्ट्रिबो दङ, दायो आं खोन्थागोन नोंथांमोननो जा एसे एनै मिथिगौ। ओमफ्राय बे जा जटायुनि जायगा ना, बिनि नामानो जाहैबाय जटायु अर्थ सेन्टार। ओमफ्राय बियो वर्ल्डनि लार्जेस्ट बार्ड स्काल्पचार आरो ना। स' बेखौनो नायहैनो होननानै सानबाय। ओमफ्राय बिराद फेमासबो नालाय, सिगांनिफ्रायनो खोनाखानाय, जेनेबा केरेलानि नाम बुंबानो जटायु, ओमफ्राय आरो माखासे टेम्पोलफोर दङ। टेम्पोलावथ' आङो एनि विच वेस थांनो हाखायामोन, ड्रेसाबो ब्लेक ओमफ्राय शर्ट्स लाना फैदोंमोन नालाय, स' बेखौथ' गानजाखाया नालाय। स' आङो बेयाव थाङालासिनो जटायुनि थाखाय प्लेनखौ माने एकदम प्लेन खालामथारबाय आरो ना, जे थांथारनोसै होननानै। स' बयबो जोङो साब्रैबो ओंखारलांबाय। ओमफ्राय आरो नै बै बार्डनि जा स्काल्पचार बेसिम सहैनो थाखाय जोङो केबोल कार राइड लानांगौ आरो ना, अरेल्स थाबायनाबो थांजायो। बाट थाबायना थांबाबो नोंथांमोना लाइक टिकेट दाननांगौ जायो, ओमफ्राय केबोल कारावबो टिकेट दाननांगौ जायो। स' जोङो केबोल कारखौ प्रिफार खालामबाय, बिकज गरमबोमोन, ओमफ्राय आरो एथ'ग्राब गोजौआव थाबायना थांबाथाय मेंगोन होननानै जोङो केबोल कारनि राइडनि थाखाय जोङो टिकेट दानबाय आरो ना। स' दायो जोङो थांगासिनो सासिम। ओमफ्राय नोंथांमोननो आङो दिन्थिनो मा स्काल्पचार माबायदि। स' बेखौ नुहरदोंना नोंथांमोना, बे जाहैबाय जटायुनि आखाइ ना आथिं, मिथिया, दाउनि आथिं थायो ना आखाइ थायो, आथिं थायो। स' आथिं बे जटायुनि। स' जटायुआ जाहैबाय मोनसे मासे दाउ। स' बेनो आरो ना जटायुआ। दायो आं मोजाङै दिन्थिगोन बेखौ। जास्ट केबोल कारनिफ्राय नुहरदोंमोन आरो ना सायाव। ओमफ्राय बेखौनो जोङो नायनो थांगासिनो, आरो जोंल' नङा, बिराद मानसिफोर नायनो फैदोंमोन, बिकज इट्स अ फेमास प्लेस। स' नोंथांमोनाथ' बयबो रामायणनि स्ट'रिखौ मिन्थिखायो जानांगौ, बा खायसे मिन्थियाबो जानांगौ। इभेन आंहाबो लाइक रामायणखौ लानानै ए टु जेड नलेज गैया, बाट जा एसे एनै मिन्थिगौ आं बेखौनो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन। स' बियो जा जटायुनि स्काल्पचार, बेखौ मोनसे बिलिभ लानानैसो बानायनाय जादों आरो ना, हाजो सायाव। ओमफ्राय बेखौ बानायनायाव 10 years नांदों होननानै बुङो मानसिफोरा। अबभियासलि नंगौबो जानांगौ, बिकज एथ'ग्राब गेदेर स्काल्पचारखौ बानायनायाव टाइमथ' नांखागोन। ओमफ्राय आरो एथ'ग्राब गोजौ हाजो सायाव बावसो ए टु जेड बुस्थुफोरखौ लांनायाव खस्थ' जादों जानांगौ। स' जियानो जादोंला बेखौ 10 yearsआव कमप्लिट खालामनो हादों होननानै बुङो आरो ना। ओमफ्राय बे जा स्काल्पचार बेखौ बानायनायाव विमेन्स सेफटिखौ लानानै बानायदों। जेनेबा बिकज हिस्ट्रियानो बिदि नालाय, सिताखौ लानानै नालाय, बेखायनो माने विमेन्स सेफटि एन्ड अनारखौ लानानै बानायदों आरो ना। स' बेनो आरो ना, जटायुनि स्काल्पचारा बिराद गेदेर बानायना दोनदों। ओमफ्राय बेयाव बे हाजो सायाव मिन जटायुनिल' स्काल्पचार गैया आरो ना, बेयाव रामा मन्दिरबो दङ। स' नै बेयो रामा मन्दिर। ओमफ्राय रामा मन्दिरनि बाहेराव नैदि स्टेचुफोर फानो आरो ना, रामजिनि, हनुमानजिनि, जटायुनि बिदि। स' नै जटायु रामा टेम्पोल लिरनाय
लिरनायबो दंखायो बेयाव रामा टेम्पलखौ बानायनायनिबो रिजन दङ मानो बानायदों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानो स' फार्स्ट अफ अल जटायुनि स्टेचुखौ नोंथांमोना नुखाबाय बेखौ नुनायाव एसे फिसा नुदों जानांगौ बाट रियेलाव जेब्ला नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैगोन अब्ला मिन्थिगोन आरोना बेसेबां गेदेर एरियायाव बेखौ बानायदों होनना स' रामायणनि स्ट'रिखौथ' बयबो मिन्थिखागौ जानांगौ बा खायसेया मिन्थियाखैबो जानांगौ स' आंहाबो रामायणखौ लानानै A to Z नलेज गैया बाट आं बिलिभ खालामो जे रामायणा जादोंमोन रामायणखौ लानानै जा एसे एनै नलेज दं आं बेखौ नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन A to Z मिन्थियाबाबो जटायुखौ लानानै मा जादोंमोन बेखौ आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना ओमफ्राय जटायुखौ नैबे हाजोआव मानो बानायदों बेखौबो आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन नोंथांमोना जेब्ला इन्डिया मेपखौ नायगोन अब्ला केरेलाखौ नोंथांमोना इन्डियानि बिराद गाहायनि पार्टआव मोनगोन आरोना स' केरेलाजों श्रीलंकाजों बारा गोजान नङा खाथि खाथियावनो दङ स' बयबो मिन्थिखागौ जे रामा राबनखौ लंकायाव जालायदोंमोन होननानै सावदोंमोन लंकायाव स' एभ्रि इयार जोङो दशेराखौथ' सेलिब्रेट खालामखायो लंकाखौ जालायो होननानै बयबो मिन्थिखागौ स' मा जादोंमोन लाइक राबना जेब्ला सीताखौ किडनेप खालामनानै लंकायाव लांगासिनोमोन गावनि वाहनाव बै टाइमाव सीता माताया बिराद हेल्पनि थाखाय हस्रि खावगासिनोमोन आरोना राम आरो लक्ष्मणखौ बाट जेब्ला जटायुआ नुदों जे रावणा सीताखौ किडनेप खालामनानै लंकायाव लांगासिनो होननानै बै टाइमाव जटायुआ रावणखौ एटेक खालामनो आरो सीताखौ सेभ खालामनो नागिरदोंमोन आरोना बै टाइमावनो रावणा जटायुनि गांसे गांखौ दानस'नानै होदों जायनि जाहोनाव जटायुआ बिरनो हायालासिनो सीताखौ सेभ खालामनो हायालासिनो बियो घायल जानानै नैबे हाजोआव गोलैफैदोंमोन आरोना स' बे हाजोआव जेब्ला गोलैदोंमोन अब्ला जटायुआ थैयाखैमोन स' बेसिकलि जेब्लासिम रामा सौफैयाखै जटायुसिम अब्लासिम जटायुआ जिन्दामोन स' जेब्ला रामा सौफैबाय नैबे हाजो सायाव जटायुनि खाथियाव जेब्ला जटायुआ गासैबो स्ट'रिखौ खोन्थाबाय जे रावणा सीताखौ बै डाइरेक्सनाव लांदों होननानै अब्लासो जटायुआ थैदों आरोना स' बे हाजो सायाव जटायुनि गांखौ जटायुखौबो मोनदोंमोन नालाय लोगोसे रामजीनि फुटप्रिन्टखौबो मोनदोंमोन स' बेफोर प्रुफखौ नुनानैनो बेयाव नैबे हाजो सायाव जटायुनि बिराद गिदिर स्काल्पचारखौ बानायनाय जादों आरोना लोगोसे रामजीनि फुटप्रिन्टखौबो बिदि ग्लासजों खोबथेनानै मोजाङै साजायना दोनदों स' बेनोमोन बिनि स्ट'रिया स' बेयावथ' जास्ट जटायुजों रामजीनि फुटप्रिन्टखौसो नुदों जोङो बाट बिदिनो बिराद बेलेग बेलेग जायगायावनो लाइक रामायणनि मोनसे नेरसिन दङ आरोना मोनसे प्रुफ दङ जाखौ नुनानै जोङो बिलिभ खालामनो हायो जे रामायणा जादोंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोना सोर बिलिभ खालामो भगबानखौ बा सोर रामायणा जादोंमोन होननानै बिलिभ खालामो नोंथांमोना आंनो कमेन्टनि थ्रुजों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आरो बे लकेसनखौ माबोरै नुखो बेखौबो खोन्थाबानो जाबाय लोगोसे बेयाव सहैनानै बिराद सान्थि मोन्दों आरोना जिरायनो थाखायबो मेरला जागा बानायना दोनदों ओमफ्राय आरो हल स्टेचुखौ नोंथांमोना 360 डिग्री गिदिंनानै नायनो हायो लोगोसे बाहेरनि गाहायनि भिउफोरखौबो नुजोबो स' बिराद मोजांमोन बेनो आरोना वर्ल्डनि लार्जेस्ट बार्ड स्काल्पचारा जाखौ नैबेयाव बानायना दोनदों मोनसे बिलिभ लानानै रामायणनि बिलिभ लानानै स' आंथ' बिलिभ खालामो ओमफ्राय आरो नोंथांमोना खालामा मिन्थिला बाट दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय माबाफोर जुदि थालांदोंबा बा माबाफोर जुदि मिस्टेक जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय बिकज आंथ' बै इन्सिडेन्टखौ नुवाखै जास्ट जा खोनादों बा जा मिन्थिदों बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों नालाय स' बेनोमोन आरोना ओमफ्राय आरो थेंक इउ स' माच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय स्टे ट्युन फर दि नेक्स्ट ब्लग टिल देन स्टे सेफ स्टे ट्युन्ड एन्ड टेक केयार गाइस आई लभ यू अल बाय